आंनो जुदि 2.5 लाखनि गाय होआबा नोंखौ देथारगोन आं नों आंनि जोनोम बिफाङावलाय मा जानो फिसाखौ खांनो हायाबा मानो खांदों बाइक होनो हायाबा आंखौ मानो खांदों आंनो जुदि नांगौखिनिखौ होनो हायाबा आंखौ मानो जोनोम होदों आंखौ जुदि बाइक जुदि 2.5 लाखनि बाइक होनो हायाबा नोंखौ देथारगोन फिफानि खोथा गैया आंखौनो बुजिया आंनो नांगौ मानोना आं बुंखादों मेट्रिक पास जाबानो आंनो बाइक नांगौ आंनो 2.5 लाखनि होनोबा होआबा देन्जार दङ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि Btrinfostudio इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे बेनो गिथावना मोनसे बाथ्रा आरो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै फैलायबाय आङो आयौ गिगोन आरोना नोंथांमोनाबो खोनाबा गिगोन आरोना जे मेट्रिक पासथ' जाखासिगोन जाहैबाय नोङो मेट्रिक पास जानाय लोगो लोगो गावनो 2.5 लाखनि बाइक नांगौनो आयौ जुदि होआ फिफाखौ देथारगोननो मा राव जाखो बियो जेनेबा बे बाथ्राखौ दिनै आं मानो खोनानो मोनखो दिनै थांनाय समाव आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन जे मेट्रिक पास जायोबा सोरबा स्कुटि बिनाय बाइक बिनाय जेन' बेखौ अननानै दाबि होननानै आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन बे दानि जायफोरनाखि मेट्रिक पास एबा मेट्रिक परीक्षा होखांबाय बिथांमोननि थाखाय आरो दा गोदान मोनसे बाथ्राखौ आङो दिनै आरो आंनि खोमायाव दिनै सासे सोनानै होलायबाय जुदि मेट्रिक पास जानायनि उनाव 2.5 लाखनि जुदि बाइक होआबा फिफाखौ देथारगोननो आरो मा होनबावदों मिथिबायना होनो हायाबा आंखौ मानो जोनोम होआ मानो खाङानो नांगौखिनिखौ आं बिनायखिनिखौ जुदि गानहोनो जोमहोनो जुदि हायाबा आंखौ मानो जोनोम होआसोबाव स' बिराद इन्टारेस्टिं बाथ्राया नङा होमबा नोंथांमोना मा सानो आं मिथिया खिन्थु बेबायदि बुंनो हानाय पावारखौ बिथांनो सोर होखो नैबे 16 बोसोर बैसोआव बिथांनो सोर होखो दाना मारै जेन'बा दाना मानो होगोन हा फाननानै होदो हा फानदो 3 बिघा 4 बिघा हा फाननानै होदो आरो नोंनि हायाथ' फरेस्टनि हाबाथ' नों मा मोननो 5 बिघा दङ फानजोब होमबासो नों मोनहैगोन 2.5 लाख बिघा 2.5 लाख फैसाखौ मोनहैगोन नों हा मा राव जाखो बे जेन'बा मोसौ फाननानै होदो गाव उन्दुबा न'खौनो फाननानै हो 2.5 लाख बाइक नांगौलाय बिनो होदो बेसेबां आन्दायथाव आरो बेसेबां गोमोथाव लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावबो बेबायदि थासारि जादों नामा मेट्रिक पास जानाय लोगो लोगो सोरबा 2.5 लाखनि बाइक बिनाय 2.5 लाखनि आइफन बिनाय बा बेफोरबायदि गोबां दामि माने देखायनो नागिरनाय बेखौ बोरै मा सानखो आसा मोनसे खोथा आं दिनै होनसै नोंथाङानो दिनै बिदों फिफानाव 2.5 लाखनि बाइक बिदों मानि थाखाय मेट्रिकआव पास जानायनि थाखाय मा नोङो मेट्रिकआव गोरों जानायखायनो बिराद बाइक नांसिगौ 2.5 लाख नङा होमबा मा नोङो बिफानिफ्राय मोननाय 2.5 लाखनि बाइक लानानै नोङो बिराद मोजां फरायसिगोन नङा होमबा कलेजखौ बिराद मोजां फरायसिगोन सानो नामा सानो नामा दे नोंनि 2.5 लाखनि बाइक लानानै नोंनाव मा बिफाया मा मिजिंथिनो हायो जुदि नोङो बुङोमोनब्ला जेखिनि बाइक होबानो जायोलै आफा नों जेखौ फसायो होबानो जाबाय होनोमोनब्ला बावहाय मानसिखौ हमनो हागौमोन दा दिनै नोंनि बे बुंनाय नोंनि रायलायनाय नोंनि आखल आखु नोंनि सानफ्रामबो लोगोफोरजों थानाय सानफ्रामबो बेरायनाय बबेबा ससकेट सेराव बबेबा बिफां सायायाव बबेबा बाहाय लोगोफोर थानाय नों मा खालामो बेखौथ' दिनै मोनथिखाबायानो आं नामखौ लाला दिनै मोनथिखाबाय दा बेबायदि थासारिखौ नायनानैनो दिनै बिफाया नोंखौ सानखादों आरो नोंनो बे समाव जुदि 2.5 लाखनि बाइक होबावोब्ला मा जागोन नोंनि भबिष्यतखौ नों मानो खोमसि खालामना लाना दोनफंबाय आं नोंखौ दिनै स्पष्ट बुंदों नों मानो गावनि लाइफखौ भबिष्यतखौ मानो नोङो स्पइल खालामना लानो नागिरदों बाइकखौ नोंनो मानो नांगौ बाइकखौ नों मानो नांगौ आरो बेबो 2.5 लाखनि बाइकनो मानो नांगौ जेन'बा दा नों मानो एसे सानाखै जेनेबा नोंनि बिफाया दि नोंनि मोजांनि थाखायनोथ' नोंनो नांगौखिनिखौ हरदों नोंखौ फरायहोदों गुबुन फिसाफोरबायदि मोजां जाथों देरथों लावथों थैनोसै समाव मोजां मोनजायो खोमा होननानै दिनै नोंनि जुदि बाइक बायनानै होनानै 2.5 लाखनि बायनानै जुदि बाइक बायनानै मास मोनसे उनाव नोङो दुब थैयोबा एक्सिडेन्ट जानानै दिनै नों बे 2.5 लाखनि बाइक लागोन लोगोफोरजों पार्टि जागोन साखावना फैगोन बबावबा सिख्लाफोर लोगो मोनगोन साबुंगोन देखायबोगोन बाबा सौदोलाहैनाय फोद्दा ज्राव मा फंबाय अब्ला मा जाखो दाना दिनै नोङो बिफाखौ मानो संख्ल'नो नागिरदों नोंबोथ' बिफा जागोनबा देनां मा नों देनां बिफा नों बिफा जानानै नोंनि गथ'आबो नोंनाव जुदि 2.5 लाख 3 लाखनि जुदि बाइक बियोबा बे समावथ' 2.5 लाखनि बाइक मोनलालै फंबाय बे समावथ' नों 5 लाख 6 लाख जाहैसिगोन नोंसिनि आमोलाव अब्ला बे समाव नों होनो हागोन फिसानो ना नों फिसाखौ देथारना गारगोन फिसाखौ देथारना गारसै नोङो अब्ला बे समावसो
मोनहैफिनो फंबाय देख फंबाय रायजो जाबा मानसिफ्रा गासैबो बाथ्राखौ मोनदांहैफिनो ओंखायनो बिमा बिफाया नोंनि मोजांनि थाखाय नोंखौ दिनै लेखा फरायदों नोंखौ प्राइभेट स्कुलाव सोदोंमोन प्राइभेट स्कुलाव सोदों बा सोरबाया गभर्नमेन्ट स्कुलाव हाबदों मोजां फरायदों सोलोंथाइ लानाया प्राइभेटनि गभर्नमेन्टनि खोथा गैया नों जुदि मोजां फरायोबा प्राइभेटआवबो रोङो आरो गभर्नमेन्टआवबो रोङो नाथाय नों जेरै जे लामाजों थाबायगासिनो दङ लोगोफोरजों थायै थायै बबावबा माबा जाखोमानाय माबा लोंखोमानाय माबा सोबखोमानाय बेनो नोंनि माथाखौ जाजोब्बाय फंबाय आं नोंखौ दिनै बुंबाय नोङो दिनैनिफ्राय बे आखुखौ सोलोंदो सोलायदो सोलोंदो नङा सोलायदो सोलायनानै मोजां लामायाव फैनो नाजादो गुबुनफोरबायदि नाजा गुबुनफोरबायदि मोजां खामानि नाजा मोजां खामानि मावनो नाजा समाजनि थाखाय मावनो नाजा फंबाय नोंनि मान मोनगोन नोंनि बिमा बिफानि मान सनमानाबो समाजाव जौगागोन नोंखौ लानानै बिमा बिफाया गौरब जानो हागोन आंनि फिसाया बिदि फरायबाय आंनि फिसाया बिदि रोंबाय आंनि फिसाया बिदि जाबाय होननानै दिनै बेसेबांबा गोग्गानाय मोनगोन दिनै नोंनि बिमा बिफाया नाथाय नों बेखौ मानो सानदिया ओंखायनो आं दिनदों मेट्रिक पास जाबादि नोंनो इसेबां दामि गारि होनांगौ मबाइल होनांगौ माबा होनांगौ बे मानो जुदि बिमा बिफाया अननानै होयोबा ला गिफ्ट होयोबा ला बेसेबां दामनिखौ बायना होदों नों खिन्थु अके जानांगौ लाख थाखा नङा बा लाख थाखायानो जाबाय बिमा बिफा जेखौ अनना होदो लाथोंसै नों लादो नाथाय दंखि दंखा नङा मा होआबा मा देथारनो बेलाय बिफाखौ देथारनोनो मा राव बे जे होनो हायाबा मानो जोनोम होदों होनो हायाबा मानो खांदों मा राव सोर फोरोङा नोंनि फिसाया देनां नोंखौ बिदि फिनबाय थाबा नों मा फिसाखौ देथारनो ना फिसा नों देथारजानो नोंनि आखुवा बिनो लागासिनो दं दा आं मोजांखौ बुंदों फंबाय नों मानि आंखौ बिदा साननानै नों मानि आं दिनै नोंसोरखौ बुंदों ओंखायनो आं गोबांथार आंनि भिडिअ दङ नोंथाङा आंनि भिडिअआव हामना नायबाय थाबा मोनगोन जे आं मा साननि भिडिअ बानाय फंबायमोन आं रावखौबो गाज्रि जानो लुगैयालै आं रावखौबो गाज्रि जानो लुगैया आं बयनिबो थाखाय आङो माने मोजां सानो मानोना नोंसोर मोजां जायोबासो जोंनि समाजाव बर' समाजाव मोजां मानसि बाराय जागोन जोंनि समाजाबो जौगागोन डेभेलप जागोन फंबायमोन स' बेनिखायनो जेखि मावा मानो जेब्लायबो नोंसोर सानै हयै खामानिखौ माव दे रंजा दे मोसा दे बेराय आहा बुंनांगौ गैया नाथाय समजों लोगोसे गोरोबनानै खामानिखौ मावनो सोलों फंबायमोन आं बेखौ नोंथांमोनखौ खावलायबाय आरो बिनानावमोनखौबो आं खावलायदेरबाय अननानै नोंसोर बेफोरबायदि दमखि दमखा खालामा मोनाबा देथारनो सुथारनो गावथारनो बिदि जेनेबा बिमा बिफाखौ बुङा आं बे बाथ्राखौ नोंथांमोनखौ खावलायनानै आंनि भिडिअखौ बावनो फोजोबबाय फंबायमोन थेंक इउ अननानै मानिबानो जाबाय